जों मान बावगोन लोगोसेनो दिल्लीनिफ्राय मानगोनां लोमसाव दैमारि बिराद गोजोननाय मोनदों नैबे बड'फा अल इन्डिया गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टजों जिहेतु जागायजेननायनिफ्रायनो फ्राय सोमोन्दो दं आरो थांनाय समफोरखौथ' खोब खस्थ'यै बारहोबोबाय जोंहा निजा मोनसे मोजां इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन स्टेडियाम गैयामोन खिन्थु थांनाय 4-5 बोसोरनि सिगां बेवहाय जागायजेननानै एबार नैबे 37थि जि बादायलायनाय बेखौ जिहेतु जों निजा माने UDSCनि स्टेडियामाव जिहेतु खुंनो मोन्दों थारैनो खोब गोजोनदों आरो गौरब मोनसे फिल जादों मानो होनब्ला आवगोलाव एसे लाजिनाय फिल जायोमोन जोङो मोनसे नेसनेल लेभेलनि मोनसे टुर्नामेन्ट खुङो बायह्रानिफ्राय अनेक टिमफोर फैयो खिन्थु जोंहा मोनसे मोजां स्टेडियाम गैया खिन्थु एबार फिसाबाबो थेलेबलेबबाबो जिहेतु मोनसे जों स्टेडियाम मोनबाय आरो बयबो बुंदों जे फिल्डनि क्वालिटिया बिराद मोजां जादों दा बे हिसाबै खोब गोजोनदों आरो आंनो बिनि लकेल MLA हिसाबै नैबे लुफुंनायनि गासै खामानिनि दायथ'फोरखौ आंनो जिहेतु लाबोदोंमोन सरकारनिफ्राय होफैनो हानाय जादोंमोन बेखायनो आं दिनै खोब मोनसे गौरब अनुभब खालामदों आरो आं गोजोननाय मोनदों आरो सबसे गोजोनबावदों थांनाय बोसोरफोरनिख्रुइ एबार रायजो राजानि जि माने थुलुंगा माने बेनि फारसे नुजाथिनाय मोजां मोननायखौ साबसिन नुदों बेनो बांसिन गोजोननाय मोनदों आरो जिथु दिनै मोनसे बेखेवनाय जि स्पर्ट्स एकाडेमिनि मोनथाय खालामनाय बेखेवनाय दा बेखौ लानानै जे सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंदों जे नैबे उदालगुरिनि MLA बिथाङा बुंनाय बायदिब्ला उदालगुरियावनो जानो गोनांमोन नाथाय बिथां सरना जि मन्थ्रि जागासेयावनो बेखौ गावनि एरियायाव लांबाय होननानै मोनसे बिथाङा बेखौ मा रोखोमनि बुङो आं बुंनो हायाखिसै आङो नुदों जे उदालगुरियाव मोनसे स्पर्ट्स एकाडेमि बानायनाय जागोन दा उदालगुरियाव स्पर्ट्स एकाडेमि होनोब्ला उदालगुरि टाउनखौल'थ' बुजिनाय जाया गथाय जिल्लाखौनो बुजिनाय जायो दा बे हिसाबै जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव जादों दा बेवहाय माने बेबायदि बहाबा सेनानै लांबाय मानाय बे एक्सुवेलि बारा जुक्ति थानाङा आरो जिहेतु रौतायाबो जोंनिनो ओनसोल आरो रौतायाव जोंहा हाबो जों जिहेतु मोनबाय आरो नैबेखौ जों उदालगुरियावनो गायसननो नाजादोंमोनबो खिन्थु हा बेबायदि मोननाय जायाखिसै 250 बिगा हा 250 बिगा हा मोननाय जायाखै खिन्थु जों बेवहाय मोनबाय खोब मोजां हा दङ नेसनेल हाइवेनि सेराव आरो बे मोनसे एकाडेमि माने बेयो बेबायदि एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायनाय बुस्थु नङा बे मोनसे स्कुलसो स्कुला माने टाउन खाथि थानांगौ बा गोजान थाबा माबा मोनसे जागोन होननाय बेवहाय गैया जिहेतु बे हस्टेल फेसिलिटि दं प्राय बयस गार्लस 400सो स्टुडेन्ट बेवहाय थानानै जिहेतु सोलोंनो हागोन बेवहाय रौता जाबा जे रायजो राजा माबा मोनसे उसुबिदा जागोन आं साना आरो ओंखायनो बिथाङा मा साननानै बुंदों आं बेखौ बुंनो हाला खिन्थु दिनै बयबो खुसि उदालगुरि जिल्ला हिसाबैनो बयबो खुसि जिहेतु जोंनो बेखौ नांथारगौमोन आंहाबो मोनसे ड्रिम दंमोन बेखौ बानायनो खिन्थु मोनसे समाव आं हायाखिसै खिन्थु दाख्लि जिहेतु जि पिस एकर्डनि गेजेरजों नैबे प्रजेक्टआबो दंमोन बेखौ जों जिहेतु आराम्भ' खालामनो हाबाय हा थाब दिहुननानै आं गोजोननाय मोन्दों आरो जि नुदों बेखौथ' 2 बा 2.5 इयार्सआव हानांगौ आरो मोनसे आलादा सोंथि जिथु बिसायख'थि फैगासिनो दं नोंथाङा जिथु MLA दायो एक्जिस्टिं हिसाबै नोंथाङा फैबाय थानायाव MLAखौथ' आं गेलेखानांगोन दाख्लि MCLA गेलेनाया जाहैबाय जोंहा सरकार लाबोनायनि सार्थ'आव सरकार लाबोथारनांगौनि सार्थ'आव दाख्लि गेलेबाय आरो साननाय मथे जाबायबो आरो बिनि उननिफ्रायनो राजनितिनि जि माबाया मा होनो दिगा सोलायदोंबो जथेस्थ' नङाबाथ' दाख्लिसिम रायजो राजानि साननाया सरकार दानांगौ सोरबा EM जानांगौ सोरबा MCLA जानांगौ सोरबा चिफ जानांगौ खिन्थु बिनि गेजेरजों जे दिसपुरावबो राजनितिया सोलायगोन सोरबा मन्थ्रि जाहैलायगोन रावबो सानाखैमोन ना नङा होमबा बे हिसाबै दाख्लिनि थांखिया जाहैबाय सरकार दानांगौ आरो बे सरकार दानांगौनि गेजेरजों दिनै जथेस्थ' सोलायनाय फैबाय आंबो जेनेबा गावनि बेक्तिगतखौ बाद होदो माजबाद समस्ति हिसाबै बेवहाय आफ्टार 30 इयार्स मन्थ्रि जोङो मोनबोनो हादों बे मोनसे गौरबनि बिसय आरो मोनसेया जाहैबाय उदालगुरि जिल्लाया मन्थ्रि गैयामोन देग्लाय जों मन्थ्रि मोननो हाबाय ओंखायनो बे आंनि बेक्तिगतल' नङा आरो आंनि बेक्तिगतल' नङा ओंखायनो आं MLAखौ गेलेखागोन आरो MLA गेलेखांनायनि उनाव उननि समखौ नायनोसै गुसुं समनि थाखाय मन्थ्रि मोनदों अब्लाबो गुसुं हक गोलाव हक मन्थ्रियानोसै नङा होमबा आं गोजोननाय मोनदों आरो 9 इयार्स आं जिहेतु 9.5 इयार्स
आङो MLA जाबाय खिन्थु लास्ट टाइमावबो मोनदों आं गोजोननाय मोनदों बेजोंनो जिखिनि मावनो हायो नाजानोसै उननियावथ' हास्थायनाय दङ फैबाय थानाय समाव जिथु मोनद' हारिनि जिथु एसटिनि बाथ्रा बेखौ लानानै जे फरायसाफोरा डिमान्ड खालामबाय थादोंदि बर'नि माखासे जिथु MLAफोर दङ ट्राइबेल MLAफोर दङ बिथांमोना एसेबाराव देखायाखै बे बेलायाव मा बुंनो नङा बिथांमोना बबेखौ मा रोखोमनि बुंदों आं बुंनो हाला बयनिबो साननायाथ' स्पष्ट BPFआथ' खुला बुंबोखादों 6 जनगोष्ठीनो ट्राइबेल होनांगौ जोंहा माने आपत्तिया बेल' जे थाखानाय STआ जेबो खहा जानो मोना बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो बुंनाय आरो माने BPF सरकार हिसाबै 2016 जि मोनसे NOC होदों बेयावबो स्पष्ट आरो जोंबो मालाबा बिधान सभायाव माजे माजे बाथ्रा बुङो बेहायबो स्पष्टखा 6 जनगोष्ठीखौ जों बांद्राय बुंबावा जोंनि BTCआव राजबंशी आरो आदिबासिफोर दङ बिथांमोननो हो खिन्थु थाखानायफ्रा माने एसेबो खहा जानो मोना जेबो माने 0% बा 1%बो जेबो खहा जानो मोना जों बेखौ सानफ्रामबो बुंबाय थाखादों दा बिथांमोननि बुंनायाबोथ' बे एखेयानो फरायसाफोरनि बुंनाय मथेबा जे नोंथांमोना बादा होनांगौ नाथाय बादा होआखै होननानै बिथांमोना डिमान्ड खालामो बादा होनाय लेभेलसिमथ' सफैयाखै दाख्लै जिहेथु बेखौ जास्ट एसेम्ब्लियाव लेल'सो खालामदों ले खालामनायनि उनावहाय बिनि सायाव डिसकासन जागोन बा बेहायनो बेबायदिनो अनेक थांगोन रायलायहैगोन दा जोंनि BTC सरकारथ' दाबो रायलायाखैनो आरो बेयाव रोखा रोखा लिरनाय दङ BTCनि NOC नङाब्ला बा 6 सिडुलनि NOC नङाब्ला बेखौ खालामनो हाया दा बे बेलायाव जेनेबा बोखावजायै गवालपारा जिल्लायाव माने ST प्लेनखौ होनो नागिरदों आरो बे माने एकदम गाहायै जोंनि BTC ना बेयावबोथ' जोंनि BTC सरकारनिफ्राय स्पष्टखा जोङो खहा जानायखौ जों जानखादोंना जुदि बेवहाय खहा जायोब्ला जों बेखौ मानो होनो नाथाय गोरों गोरा आरो मेलेमजिबि बिथांमोना बुंदों STखौ होयोब्ला खहाया जाखागोन दा बिनि थाखाय सरकारा मानो NOCखौ होखोनानै बिथांमोना दासिमबोथ' NOC जादों NOCआ बै समाव मा रोखोम बेयावथ' फुरा लिरखादों खहा जानो मोना होननानै अब्लाथ' बेखौ सानलायफिननाय जागोन ना खहा जायोब्लाथ' बिनि सायाव डिसकासन जागोन आरो जुदि खहा जाया होननानै खहा जायोबाथ' बेबायदि जानो आबसुआ दा दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ जुदि सावरायनो लेंहरोब्ला नोंथांमोना राजि दङ आरो सावरायनायनि सायावथ' जा पार्टिया डिसिसन लागोन बेखौ आं बांद्राय बुंलायनो हाला खिन्थु दाख्लै नोंथांमोना गिबि मन्थ्रिनि जि बिबुंथि बेवहायबो नुनो मोनदों गिबि मन्थ्रिनि बिबुंथियाव गिबि मन्थ्रिया बारे बारे बुंदों सिसिटुआ होन आबसु होन बिथांमोनजों खमावबो 15-20 बार रायलायदों होनदों 15-20 बार रायलायनायाव जेखौ रायलायदों बेखौनो बेवहाय प्रतिवेदनाव होदों अबे माया उल्था जाखो बिथाङाथ' स्पष्ट बुंदों 15-20 बार रायलायदों होनना बुंदों आरो सबतके बिथांमोना मुख्यमन्त्रि बिथाङा गावनो स्वयं बुंदों जे जोंनि नैबे बिलखौ 7 बाजियावसो ले खालामदों 5थायाव मारै जाखो गथनो नुनाङामोन बेखौथ' जायफ्रा फैनानै नुफैदों बिथांमोनासो मिथिगोन बेखौ दा जोंनि बे बाथ्राखौ नुदोंबा सोर नुदों सिसिटुवानि मानसिफ्रा नुदों बर' फरायसाफ्रासो नुदों बिसोरजोंसो डिसकासन जादोंमोन खिन्थु रायजो राजानोथ' नुहैआखैमोन ना बेखौ दा बिनि सिगां बोरै नैबे घटनाया जानो मोनो सिसिटुवाया फोरमायदों जे जोंनि सावरायनाय बायदि जायाखै होननानै सावरायनाय बायदि जायाखै दाख्लैथ' माथो रायलायफिनबाय आरो माबाजों नङा होमबा रायलायनायनि उनाव बिथांमोना दाख्लैथ' जों रायलायनानै गोजोननाय मोनदों होनना जों नुलायबाय बिथांमोना रायलायखांबाय माने ग्रुप अफ मिनिस्टारनि आफादगिरि जोंहा ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार रनज पेगु बिथांजों रायलायनानै बिथांमोनाथ' माने सेटिसफेक्सन जानायखौनो खोन्थाफैदों दा बिथांमोना 7 दान सम लानाय होननानै निउसाव बुंदों जेनेबा जिहेतु लेल'सो खालामदों दाबो डिसकासनानो जायाखै निस्सय सम मोनगोन रायलायलायगोन निस्सय जोंनि BTC सरकारखौबो लेंहरगोन दा जोंना खोथाया खालि स्पष्ट एकदम स्पष्ट BPFनिफ्राय थाखानाय SCफोरनि राइट एन्ड प्रिभिलेज जेबो खहा जानो मोना जों बे स्टेटआवनो दङ आरो दा बेवहाय जानला मोनला जों जुदि जोंनि समाजखौ जोंनि छात्र समाजखौ माने बेलेग बेलेग खोथा बुंनानै माने मोनसे गाज्रि परिबेससिम लाङोब्ला खिन्थु लसआ बयहाबो जागोन बयहाबो लस जागोन हारिनि फारसेथ' अननाय बयहाबो दं नङा होमबा बे आरो ओंखायनो खुनु खारनाव जोंनि गेजेराव बेबायदि माने बेले बेजे साननायखौ दाङाबाजिखौ लाबोनाङा आरो खावलायगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टआ जोंहा अल इन्डिया लेभेलाव जायो दिनै 31 बोसोरारि दिनै जों खुंबाय आरो बाहाय देग्लायनि बे टुर्नामेन्टआवहाय मोट 12टा टीमा बेहाय गेलेदोंमोन जिहेतु अल इन्डिया गुबुन गुबुन हादोरनिबो दङ दिल्लीनिफ्राय फैदों मेघालयनिफ्राय फैदों बेंगलनिफ्राय फैदों गोबां मोजां टीम बेहाय देग्लाय जइन जाफैदों मोनसे बिराद गोजौ थाखोनि टुर्नामेन्ट जानायखौ जों नुनो मोन्दों
आरो गोबां जोंनि सेंग्राफोर बे टुर्नामेन्टखौ गेलेनो थाखाय खोब सुजुग लायो आरो जोंनि ओनसोलावबो बे टुर्नामेन्ट जाबाय थानायखाय गोबां फुटबल गेलेग्रा सेंग्रा सिख्लाफोर आगबायना फैदों गेलेनो खाबुखौ मोन्दों आं आसा खालामोमोन इयुननि समाव आरो बांसिन सुबिदाखौ लानो हागोन मानो होनब्ला देग्लाय जों बेयाव मोनसे मोजां स्टेडियामबो मोनबाय इन्टारनेसनेल स्टेन्डार्डनि मोनसे स्टेडियाम आरो बेहायनो देग्लाय जों प्रथम बे खेलाखौ होदों आरो जोंनि थाखाय सबसे गोजोनथावना बाथ्राया मा दिनै बिथां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै गावनि आखाइजोंनो रौता लालफुलावहाय मोनसे स्पर्ट्स एकाडेमि जोङो दिनै खाम्फा गायसनबाय आरो खोब सम्भब बे स्पर्ट्स एकाडेमिया हयथ' बोसोरसेनि एसे बारा लानो हागौ बे स्पर्ट्स एकाडेमिया जानाय लोगो लोगो जोंनि बिसेसकरि गेलेनाय बिथिङाव आरो बांसिन सुबिदाखौ जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा मोनगोन आरो माने जि सुबिदाखौ जों समाव लानो हायाखैमोन आरो जों आसा खालामदों बे स्पर्ट्स एकाडेमिया जानाय लोगो लोगो जोंनि ओनसोलाव बांसिन गेलेग्रा सेंग्रा सिख्लाफोर ओंखारबोगोन आरो गेलेनानै बा ट्रेनिं लानाय समाव माबाफोर इन्जुरिफोर जायोब्ला बिनि गासै ट्रिटमेन्टनि बेबस्थाबो बाहाय थागोन फिजिअथेरापिस्टफोर थागोन गासै सुबिदाफ्रा थागोन आरो माने बाहाय थानानै ट्रेनिं लानायनिबो बेबस्था दं सिख्लाफोरनिबो थागोन हौवासा गथ'फोरनि थाखाय थागोन बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा जों आसा खालामदों खोब थाबैनो बे जाफुंगोन आरो नैबे जिथु स्पर्ट्स एकाडेमि बिगा हानांगौ जोङो गोबां जायगायाव नागिरबाय 20-30 बिगा हा जोंनि उदालगुरि टाउननि खाथि खाला गैया आरो बे खोथा नङा जे बे स्पर्ट्स एकाडेमिया उदालगुरि टाउनावनो जाथारनांगौ बे खोथा नङा एसे आउटस्कार्टबासो मोजांसिन जायो दा बेखायनो जोङो रौता लालपुराव लांदों आरो उदालगुरिनिफ्राय रौताया बारा गोजानबो नङा जोंहा सुबिदासो मोननांगौ ना लामाफोराथ' गासैबो सुबिदा दं जों बयबो मिथिगौ जे उदालगुरियाव बिथांमोनाबो बेखौ उदालगुरियाव हा मोनैखायनो मावनो हायाखैमोन दा जों जिहेतु लालपुराव जा हा दंखायो जों सरकारि हा दंखायो जों बाहाय लांनानै बेखौ खालामदों आरो माने आरो बाहाय खोब मोनसे उदालगुरिनिफ्रायथ' हार्डलि 10-15 मिनिट टाइम लायो आरो गोबां मोजां जोलैखौ लाबोनाय जों नाजागोन मानो होनब्ला थांनाय 5 बोसोरावथ' आङो उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएसननि प्रेसिडेन्टबो नङामोन देग्लाय आरोबाव जिहेतु बिटिसि इलेक्सन गेलेनानै डिपुटि चिफबो जाबाय आरोबाव आंनो बिबानखौ होबावबाय जिल्लानि आफादगिरि हिसाबै दा जों सेस्था खालामगोन देग्लाय जेसेबांखिनि जादों बेनिफ्राय बांसिन आरो गोजौ थाखोनि टुर्नामेन्ट बेहाय फाथिनो जों नाजागोन मानो होनब्ला जेसेबांनो मोजां टिम लाबोनो हागोन जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बांसिन मोनसे मा होनना बुङो बेखौ गेलेनायनि प्रति जिथु उत्साह बे उत्साहखौ बांसिन नुनो मोनो नोंथांमोना देग्लाय नुदों बेसेबां मोजां टुर्नामेन्ट बाहाय जादों अन्य बोसोरनिफ्राय बांसिन देग्लाय जोङो दर्शकफोरखौ नुनो मोन्दों आरो माने अन्य बोसोराव मालाबाबो दर्शक जों नुनो मोनामोन थारमाने टुर्नामेन्टआ मोजां जादों आरो माने दा जोंबो बेफोरखौ नुनानै जोंबो मोजां मोन्दों दा जों सेस्था खालामगोन फैबाय थानाय समाव बेनिफ्राय साबसिन आरो टुर्नामेन्ट फाथिनो थाखाय जों सेस्था खालामगोन आरो माने बिधान सभा बिसायख'थियाथ' फैगासिनो दङ आरो जों खोनानाय मथेबा मार्चआवनो जागोन आरो जिहेतु आं सिगाङावबो गेलेदों आं नैबे खेबावबो गेलेनायनि मोनसे सानबाय थादों आरो गेलेगोन आं उदालगुरि समस्तिनिफ्राय नैबे मोनद' हारिनि जिथु एसटि होनाया बेयो मोनसे खहाफोर लाबोगोन नामा नैबे माबा मोनसे आंथ' सानो बे जेबो खहा लाबोनाय नङा मानो होनब्ला जोंहा पार्टियाव मोनसे डिसिसन लाखाबाय जे सोरनो मा होयो होआ बे आलादा खोथा खिन्थु जोंनि थाखानाय जिथु एसटि बे सांबिधानिक भाबे जिखिनि जों सुबिदाखौ मोन्दों जोङो रायजोआवनो जा नेसनेल लेभेलावनो जा बे जोंनिफ्राय मोनसेबो खहा जानो मोननाय नङा बे जेरै दङ ओरैनो थानांगोन जुदि गभर्नमेन्टआ माबा मोनसे संबिधान संशोधन खालामनानै बिथांमोनखौ माबा मोनसे बेबस्था खालामोबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो सोरबा जाथिया गावनि मोन्थायखौ आन्दलन खालामनायाव जों बेखौथ' बादा होनो हायाना दा बे सरकारनि दायित्व बिथांमोननो माब्रै होयो बे बिथांमोननि खोथा खिन्थु जोंनि थाखानाय एसटि बेनि जुगेदि जों जिखिनि सुबिदाफोरखौ मोनो भारत संबिधाना जोंनो एसटि हिसाबै जिखिनि सुबिदा होदों बे मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो सुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौसे जानांगौ मोनसे फेसबुक पस्ट होगासिनो दङ बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरा जोंथ' सिगाङावबो बुंदोंमोन ना जों सिगाङावबो रायलायदों नाथाय जोंनि गेजेराव माने गोरोबलायैखायसो बेबायदि जाना थादोंना जों आसा खालामदों इयुननि समावबो रायलायनायावथ' जों रेडि दं रायलायगोन जों खौसे जानायाबोथ' मोजां बाथ्रा जोंहा बिटिसि मोनबाय एथ' आन्दलन खालामना मोनबाय बेखौ जों फोसाबनांगौ मोजां खालामनांगौ सरकारा गोबां सुबिदा होनो नागिरगासिनो दं बे सुबिदाफोरखौ जों लानांगौ जोंनि गेजेराव जुदि एना एनि जाना थायोबाथ' बे सुबिदाखौ जों मोननाय नङा जोंनि गेजेराव खौसेथि गैयाब्ला आरो खौसेथि थायोब्लानो जि एसटिनि जिथु गिनांगौ जानाय बे जेबो गिनांगौ जानाय नङा जों जुदि खौसे थायोब्ला
दा जोंनि गेजेराव माने बेबायदिनो एना एनि जालायनायखायसो गुबुनाथ' एडभान्टेज लागोन ना बिदि नुयोबाथ' नङा होमबा? रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय रायजो राजा बिथांमोननिसिम। बिथांमोना दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैबाय आरो भबिष्यतेबो रायजो राजानि बेबायदि हेफाजाबखौ जों लुबैदों आरो बेबायदि रायजो राजाफोरा जोंजों सहाय खालामोब्ला निस्सय जोङो मोजांसिन बे टुर्नामेन्टखौ फाथिनो हागोन होननानै जोंहा बिसास दोङो। दिनैनि बे जोबथा बादायलायनायाव जोंहा बाहागो लाफैदों जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार चरण बर' आरो लोगोसे जोंनि UDSAनि गाहाय आफादगिरि थामहिनबा BTCनि डेपुटि चिफ रेहन दैमारि बिथां आरो लोगोसे EM लोमस्राव दैमारि आरो प्रेस मोसाहारि बिथांमोना दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव बाहागो लाफैबाय आरो बिथांमोनखौ जों बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। मानोना बिथांमोननि बेयाव नुजाथिफैनाया जोंनि एसोसिएशननि थाखाय मोनसे इन्सपिरेसनेल जादों आरो जों भबिष्यते बेबायदि मदद मोनगोन होननानै मिजिंथिनानै दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय साफ्रोम रायजो राजाजों लोगोसे मोननैबो हानजानि गेलेग्रा बेखे बारहुंखा FCनि गेलेग्रा आरो दिल्ली गढ़वाल FCनि गेलेग्रा बिथांमोननिसिम साबायखर बावनाय थाबाय आरो रेफारि बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय। गोजोन्थों।